हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे साफ्रोम नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दायो जों थांनो ओंखारदों आंनि लोगोनि बार्थडे आरोना लोगोनि सरि नङा आंनि लोगोनि फिसालानि बार्थडे आरोना दायो जों बेयाव थांगासिनो आरो लोगोसे आंजों नै लोगोफोर दंफायो नै नैबे हेन्डसामा जाहैबाय खोन्थाना लादोब्रा बबेनिमोन नोङो देलाय क'क्राझारनि लोगोफोर बे क'क्राझारनि जोबोर हेन्डसामखा आरो नै बिथाङाबो उदालगुरिनिनो जोंनि लकेल होनना बुंजायो बिथां हेन्डसामाबो आरो बै सासे हेन्डसाम मासे दंबावो बे ट्रिपल हेन्डसाम बियो ट्रिपल हेन्डसाम नैबेबो उदालगुरिनि आरोना सेंग्रासो बेबो हाबा जायाखै नाथाय आंसो लोगोफोर दे बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो गोबाव खालामलिया थ'दो बिदिबा फाइनालि गाइस जों सफैबाय दायो दा गारिखौ नै जों बेयाव दोनबाय आरो दायो जों हाबलांनोसै दा सफैदों आरोना जों माने जास्ट दासो गारि लाखिदों आरो दा थांनोसै हाबहैनोसै माथो होनोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो मा नाम नोंसिनिया हा दे बुंलाय मा नाम नोंनिया मा नाम हा निहिरसा दैमारि आरो नोंनियालाय हा अनला अननाय दैमारि अननाय दैमारि ओंखाम जाबाय नामा जायाखै दे नै बेलाय जोंहा आयंआ दिनै मा जादों नोंसानाव बार्थडे जादों सोरनि बार्थडे नोंनिया मा नाम सानसोरां दैमारि खै बोसोर जाखो नोङो 7 बोसोर दिनै जों कमप्लिट बोरै खनसे खुदुमनि मोजां ना आरो नोंलाय मा नाम नोंनियालाय हा दावगासार मामा गोदानालाय दे खुलुम दादिमोनखौ खुलुम दे आयंमोनखौ खुलुम दाहाय ने आयंमोनसो जाजोबगोन दे गासिखौबो दे आयं ओइ मानै माबा हाबदोलै बेयाव एन्जर ना मा जाखो बेलाय ओइ मा खालामदों मा बहायदों ओरैनो हर नै लोगोफोरजों दायो संनाय खावनायखौ एसे देखायनो लानोसै आरोना नोंबो नामा संग्राया हा आंथ' सङाखै आच्छा माथो डिरेक्सन होग्रा नामा नोंथाङा केप्टेन नामा बिनि आच्छा मा नांगौ मा नाङा बेखौ होफायो आरो औ सोलोंनाबो लाखादो नैबे जाबाय अमा बेदर नायजायो ना अमा आच्छा गोथाव जागोन बायदि मोनदों नैबे जाबाय लाब्रा मा मिक्स दं बेवहाय बेयाव मटर दोङो आलु दोङो आरो मा होनो बेखौ अमिता ओमफ्राय बेखौ पटल अनेक आरो लाब्रा नालाय लाब्रा गासैबो मिलायनानै मोनसे ओमफ्राय नैबेजों आरो मा दंबावो नायनि बे जाबाय दालि आच्छा नैबे जाबाय ओंखाम गासैबो माने मेनाया जोंना गुरु मेन गुरुआ बेनो नामा गुरुखायनोथ' बे नाखौ एवनो मोनदों नङा होमबा नायाव बाहागो गोलैबाय बेहानो रोंखायो आच्छा नायाव बेखौ लाबाय थायोबा दा गासै दा लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना गासैखौबो माने दायो लाहार फाहार माने रेडि खालामजोबसिगोन आरो ना संनाय खावनाय हाबाफारिया दायो सोलिगासिनो आच्छा माने मस्ला आच्छा नै गासैबो रेडि दा नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाबाय बिबौ जाय न'खरनि थाखाय आच्छा बार्थडे जादों जि बियो बिबौ नै बियो आच्छा अरिजिनेलि माय गड खुलुमबाय आदै खुलुमबाय नोंथाङानो जिहेतु बे बार्थडे जानायनि बिबौ नङा होमबा असे दे बिदिबा दाहाय मोजाङै लोगो मोनलायसिगोन ना दे आदै थेवब्लाबो नांफाजाबदों बियो मोजां
संनाय खावनायाव बेजोंसो लोगोसे एसे संनाय खावनायफ्राबो मोजां जादों आरो आচ্ছা नोंथांनि सिनायथिखौ लोगोफोरनि गेजेराव होलाय नोंथांनि मुङा दे खोन्थादो लोगोफोरनो नामखौ बुङोबाथ' मोनब्रै मोनबासो दङ मोनसेबाबो जागोन दे नोंनि निकनेमबाबो जागोन दे नोंथाङा खोन्थादोल' लोगोफोरनि गेजेराव एन मण्डप खतम एन मण्डप अ माय गड बर'नि गेजेरावबो एन मण्डप दिनैसो खोनाबाय मारथुनेल मारथुनेल आरो बिनि उनाव जाब्रांबो बुङो मोनसे दंबावो आरो एन मशरुम अ माय गड मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासो दङ आयु सोर होनबा सिगांनिफ्राय लानानै दासिम लानानै आरो आयु मा गिलु-बालु मानसि नोंलाय किसुमान मानसिया गिनानै खाथियावनो थाया दे नोंथां मोनब्रै नाम गोनां नोंथांजों लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय जोबोर गोजोननाय मोनदों आरो दसे समनि उनाव आरो गोजोननायखौ लाबावगोन नङा होनब्ला दे बिदिब्ला खामानियाव बेस्थ'ब्ला बरिया दे थेंक इउ थ' दायो लोगोफोरनो दायो बे केकखौ हासिगोन आरो ना गासैबो नै आनैबो दङ आरो नै आनैबो दङ नैबे जाहा बाजै बे आनै दायो माने फाइनालि माने केकखौ दिरुनसिगोन आरो ना माने आनबक्सिं खालामसिगोन आरो बेयाव दा नै केकखौ जोंहा बिथाङा आनबक्सिं खालामबाय दायो नै खुलिबाय दं बोरो मा नामलाय दा सानसोरांनि मुङाव जितु दिनैनि बे बार्थडे जोनोम सान जायखौ बुङो बर'आव दा बिथांनि हानो गोनां केकखौ माने आनबक्सिं खालामनाय जाबाय आरो नैबे बिथाङा ओइ दुगैलाय दुगैयाबा आनबक्सिं खालामनाङा दे दा नै बिथांनि गासै लोगोफोराबो बेजोंनो लोगोसे माने बिथांनि जन्म साननि मुङाव माने बयबो फैदों आरो ना गावसिनि लोगो गोजा बिसोर Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Sanserang. Happy birthday to you. Jai Sanserang birthday ni. Jai Sanserang birthday ni. दाउना बेनो आखाइजोंसो अबेखौ दोनदो आखाइजों नों हाना हो सिथा हाना हो नों हाना हो ओरै बेखौ नांलालै बेखौ नांला लोगोफोरनो बास नोंसोरो माबायदि मोनखो दिनैनि बार्थडेआव फैनानै मोजां मोनदों माबायदि मोजां मोनदों बहुद फाइनालि दायो केकखौ हाखांबाय बिनिफ्राय दिनैनि बे केक खानाय हाबाफारिया एसेयावनो थुंगेबाय दायो जोंहा दङ जानाय लोंनायनि हाबाफारिसै आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थाबावदो आरो जानाय लोंनायनि हाबाफारिखौ माबायदि जायो माबायदि लोङो दा नोंथांमोननो गासैखौबो टटेलि माने देखायजोबसै आरोना दायो नोंथाङा बे सानसोरां दैमारिनि बार्थडेआव फैनानै माबायदि मोनखो बेखौ ओरैबायदि बुंस' हायि बेबायदि गोजोननाय मोनदों नंगौ थ' गाइस फाइनालि दिनैनि बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै जोङो दायो जोङो ओंखाम जाबाय आरो बायदिसिना इन्जय खालामबाय खोब फैनानै गोजोननाय मोनबाय आरो नोंथांमोनाबो जितु आंनि ब्लगाव नुबाय दा नोंथांमोना बेसेबां गोजोनदों बेसेबां गोजोनाखै बे गावसिनि खोथा नंगौना नङा होमबा आरो बेयाव फेसबुकाव नायग्राफोरखौबो बेयाव बुंखानोसै नामाब्रा इउटुबाव नायग्राखौबो ओमफ्राय फेसबुक नायग्राखौबो न
दे इउटुब नायग्रा आरो फेसबुक नायग्रा नोंथांमोन दा दिनैनि ब्लगा एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामदो नङा चेनेलाव गोदानब्ला आरो साबसक्राइब खालामबावदो लोगोफोर दे आरो शेयार खालामनो दाबाव दे लोगोफोर साफ्रोमनोबो शेयार खालामनो दाबाव खालामजोब बाय बाय